खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। सायख' आनजादाव फेलें जानाय बिजाथिनिसिम पस्टनि जोहै सौफैदों थिसनथायलाय। खुदिया लाबोना होफैनायनि थाखाय संगीता दत्तआ उत्पला बसुनो 50,000 रां होदोंमोन। गुवाहाटी डाबल मार्डार केसनि सायाव नुनमाथि पुलिसा 1,400 बिलाइनि चार्जशीट गथायबाय। हाग्रा रैखाथि बिफानजों गावलायनानै सासे सुरां सिखारिनि जिउ खहा। बर' हारियाव गोबांथार डाक्टर सोरजिनायाबो बड'फानि थांखिमोन बुंदों दिपेन बर'। गुरुफेलायाव सोनाब बंगनिफ्राय फैनाय ब्रयलार दाउनि गंथाम गारिखौ जब्द। सौरागुरि बाथौ थानसालियाव खुंगा नैथि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय। डिमापुराव खुंगा 5थि हादर नांजाब रंजालि बैसागु फोरबो। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। जरहाटआव मोनसे सोमोनांथाव जाथाय। जरहाटनि सासे लाइमोना सोरखारि साख्रिनि थाखाय थिसनथायलाय मोननो हानाया बयखौबो सोमोनांहोदों। मिथिनो हानाय बायदिब्ला साख्रिनि थिसनथायलाय मोननो हानाय बिजाथिया जेबो रोखोमनि सायख' आनजाद लिराखैमोन आरो अरेलबो होआखैमोन। बेल' नङा, जाय बिफाननि थाखाय थिसनथायलाय मोनदों बे बिफानाव आर'जलाइबो होआखैमोन। अब्लाबो सोरखारि पस्टनि जोहै साख्रियाव जयेन जानायनि लाइजाम सौफैदों। रिपर्ट बायदिब्ला सोरखारि सिल थानाय जयनिं लेटारा पस्टनि जोहै सोनाब जरहाटनि बृन्दाबन बरा मुंनि लाइमोननिसिम सौफैदों। नाथाय बे जयनिं लेटारखौ मोननायनि उनावनो बृन्दाबन बराजों लोगोसे ओनसोलाव बयखौबो सोमोनांहोदों। बृन्दाबना फोरमायथिनाय बायदिब्ला बियो आसाम सोरखारनि पियन आरो ड्राइभार साख्रिनि थाखाय आर'जलाइ होदोंमोनब्लाबो सायख' आनजादाव उथ्रिसारनो हायाखैमोन। बेनिखायनो सोरबा दुथांफोरनि हानजाया रां लुथिनो थाखाय बेबायदि नंखाय थिसनथायलाइखौ दैथायहरनो हागौ होननानै बृन्दाबना सन्देह खालामदों। रिपर्ट बायदिब्ला थिसनथायलाइयाव 14,500 रां सिकिउरिटि फिस होनो थाखायबो खावलायदों आरो बियो नन रिफान्डेबल होननानै रोखायै लिरनाय दङ। थांनाय हराव पानबाजारनि आइजो पुलिस थानायाव संगीता दत्त, उत्पला बसु आरो सानै आसाम मावफारियाखौ पुलिसा गोख्रों जेरा खालामदों। गोख्रों जेरा खालामखांनायनि उनाव पुलिसा सानैबो आसाम मावफारियाखौ गावबा गावनि न'आव हगारहरफिनो। रिपर्ट बायदिब्ला संगीता दत्तनि थाखाय 50,000 राङाव सानै गथ'साखौ लाबोदोंमोन। हिन्जावसाखौ 30,000 रां आरो हौवासाखौ 10,000 राङाव बायनानै लाबोदोंमोन। सानै गथ'साखौ लाबोना होफैनायनि थाखाय डॉक्टर संगीता दत्तआ उत्पला बसुनो 50,000 रां होदोंमोन। मख'नो गोनांदि डॉक्टर संगीता दत्तआ सानै गथ'साखौ जावजा होनानै दाबि खालामदोंमोन। नाथाय डॉक्टर संगीता दत्तआ दाबि खालामनाय बायदि बे सानै गथ'साया बिनि गोरबोनिफ्राय जोनोम मोननाय नङा आरो जावजाबो नङा। गुबुन जायगानिफ्रायसो लाबोनाय जादोंमोन सानैबो गथ'साखौ। पुलिसनि नायबिजिरनायाव सोराङाव फैनाय बायदिब्ला हिन्जावसाखौ बरपेटानिफ्राय लाबोदोंमोन आरो हौवासाया नेपालि हारिनि होननानै मिथिनो हादों। अब्लाबो बै सानै गथ'सानि गुबै बिमा बिफानि सिनायथिया दासिमबो सोराङाव फैयाखै। मख'नो गोनांदि बै सानै गथ'साखौ सोरनिफ्राय लाबोदोंमोन बेखौ मिथिनो हायाखैब्लाबो पुलिस जेरायाव मोननाय सुलुंफोरखौ लानानै पुलिसा नायबिजिरगासिनो दङ। हादर नाङै सोमावग्लुंनाय गुवाहाटीनि डाबल मार्डार केसनि सायाव पिआइ कर्टआव दिनै चार्जशीट गथायबाय। गुवाहाटी डाबल मार्डार जाथायनि गाहाय दायनिगिरि बन्दना कलिता आरो बिनि सानै मददगिरिनि हेंथायै नुनमाथि पुलिसा दिनै गां 1,400 बिलाइनि चार्जशीट गथायदों। बबेखानि बे रोखोमसे चार्जशीटखौनो पुलिसा गाबोन समबारखालि सिजेएम बिजिरसालियावबो गथायगोन। मख'नो गोनांदि सोलिफु बोसोरनि जागायजेननायावनो सोराङाव फैदोंमोन गुवाहाटीनि डाबल मार्डार जाथाया। बे जाथायनि 3 दान उनाव पुलिसा दिनै चार्जशीट गथायदों। बे जाथायनि गाहाय दायनिगिरि बन्दना कलिताजों लोगोसे सानै मददगिरि धनदि डेका आरो अरुप डेका मोना बे समाव गुवाहाटीनि सेन्ट्रेल जेलाव दङ। नोजोरथावना दि बन्दना कलिताया फिसाय अमरज्योति दे आरो बिखुनजो शंकरी डेखौ खास्रि बिस्रि बुथारनाय जाथाया आसामजों लोगोसे हादर नाङै बयखौबो सोमोनांहोदोंमोन। बन्दना कलिताया फिसाय आरो बिखुनजोखौ बुथारनानै थुख्रा थुख्रा दानफ्लेनानै सानै लोगो धनदि डेका आरो अरुप डेकानि मददाव मेघालयनि हाजोआव
बाहागोआव गारखोमाहैदोंमोन। उननि समाव आसाम पुलिसा बिमा फिसा अमरज्योति दे आरो शंकरी देनि सहनि माखासे बाहागोखौ मेघालय हाजोनिफ्राय बोखांनानै लाबोनो हादोंमोन। समबारखालि हराव हाग्रा रैखाथि बिफान आरो सुरां सिखारिनि गेजेराव मोगा-मोगि गावलायदों। बे मोगा-मोगि गावलायनाय जाथायाव सासे सुरां सिखारिनि जिउ गोमादों। आसाम अरुणाचल प्रदेश सिमनायाव जादों बे जाथाया। मिथिनो हानाय बायदिब्ला थांनाय हराव आसाम अरुणाचल प्रदेश सिमनायाव थानाय सापाफानियाव हाग्रा रैखाथि बिफान आरो सुरां सिखारिनि गेजेराव मोगा-मोगि गावलायनाय जायो। बे जाथायाव जिउ गोमानाय सुरां सिखारिखौ पुनेश्वर स्वर्गियारि होननानै सिनायथिनो हादों। बबेखानि जाथायसालियाव पुनेश्वरजों लोगोसे दंफां हाग्रा मेसिन आरो माखासे अजद गोनां मुवा बेसादफोरखौबो जब्द खालामनो हादों होननानै सुलुङाव फोरमायदों। ओरैहाय बे जाथायनि उनाव हाग्रा बिफाननि मावफारियाफोरा गोथै सहखौ बोखांनानै पस्ट मर्टेम आनजाद नायनो थाखाय देहा फाहामसालियाव दैथायहरो होननानै खौरां मोनदों। गुवाहाटी मेडिकेल कलेजनि खनजलता कमिउनिटि हलाव रिजनेल डेन्टेल कलेज, रिजनेल कलेज अफ नार्सिं आरो इनस्टिट्यूट अफ पेरामेडिकेल साइन्सनि फरायसाफ्रा दिनै सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों बड' प्लेसमेन्ट ससियेल काम गेट टुगेदार 2023 खुंदों। बे हाबाफारियावनो हांख्रायहरनाय लेखायै गाहाय आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ। दिपेन बर'आ गाहाय आलासि महरै बाहागो लानानै गोदान फरायसाफोरखौ बरायनानै बारग'लांनाय फरायसाफोरनिसिम हामलायथि बावो। बेजों लोगोसे बर' हारियाव डाक्टार फरायनायनि अनजिमाखौ दिनैसिमबो 80 बिजोआवनो साननो हायो होननानै बुंथियो आरो इयुन जोलैखौबो डाक्टार फरायनो नोंसोरबो बांसिन थुलुंगा होनांगोन होननानै बयखौबो खौसे थालायनो खावलायो। बबेखानि फरायसाफ्रा जेरावखि थाहैया मानो बर' माहारिबादखौ अराय गोथाङै लाखिनांगोन आरो बर' हारियाव गोबांथार डाक्टार सोरजिनायाबो बड'फानि थांखिमोन होननानैबो दिपेन बर'आ गावनि बिबुंथियाव बुंथियो आरो गेरेमसा बर' माहारि दाफुंनायाव बयखौबो बाहागोदारि जानो थाखायबो खावलायो। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि बेंखन गुरुपेलायाव सोनाब बंगनिफ्राय ब्रयलार दाउ लाबोनाय गंथाम गारिखौ पुलिसा जब्द खालामदों। नाथाय सोमोनांथावदि 31 नं राजा लामायाव जब्द खालामनाय ब्रयलार दाउनि गारिखौ फसंनानै दोननाय समाव जायगानि रोजा रोजा सुबुंफोरा जाय फाराफारि दाउखौ जर जोलोमै लानानै थांदों। पुलिसनि लावथियाबो बे बिथिङाव जेबो खामानि होआखै। पुलिसनि लावथि सोबनायखौ रावबो गियाखै आरो ब्रयलार दाउखौ गोबाङानो लानानै खारदों। थांनाय शुक्रबारखालि हरनि समाव गसाइगावनि गुरुपेला पुलिसा होसो होसो हमनो हादोंमोन गंथाम जीएसटी आरो गंसे ब्रयलार दाउ गारिखौ। पुलिसा हमनो मोननाय दाउनि बिबाङा गासै 11,000 आरो दाउनि बेसेनखौ गासै 13 लाख रांनि जागोन होननानै फोरमायथिदों। पुलिसनि होसो होसो लावथि सोबबाबो गियाखै दाउ लांनो फैग्रा जायगानि सुबुंफोरा। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमा बेन्दोंआव थानाय सौरागुरि बाथौ थानसालियाव साहा सौरागुरि दावगालु आफादनि बानजायनायाव खुंगा नैथि रंजालि बैसागु फोरबो फालिथायखौ 30 बैसागु रबिबार खालाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनाय जादों। दिनैनि बे गेवलां मेलनि हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों लासित एमइ स्कुलनि लोगो फोरोंगिरि लुद्रकान्त बर'आ। गेवलां मेलनि हाबाफारियाव थांखिजानाय बुंथिगिरि महरै बाहागो लादों बर' सावथुन मुलुगनि फेस्ला फावखुंगुर दैमासा एबा मेन्देला ब्रह्म आरो लोगोसे गोबां माननि आलासिफोराबो बाहागो लादों। दिनैनि खुंगा नैथि रंजालि बैसागु फोरबो फालिथायनि जोबथारनाय हाबाफारियाव मोनाबिलिनि 6 रिंगायाव हारिमु मोनाबिलिनि हाबाफारिबो लानाय जादों। बे हारिमु मोनाबिलिनि हाबाफारियाव देंखोगिरि महरै लैथोमा आरो मौसुमिजों लोगोसे महरगिरि महरै टेपु, खदाल आरो गोबां महरगिरिफोर हांख्रायनानै लाबोनाय जादों होननानै फोरमायदों खौरांनि गेजेरजों बानजाय आफादनि आफादगिरि सन्जित बर'आ। हाबाफारि बायदियै हारिमु हानजा सुरनाय हाबाफारियाव दिन्थिफुंदों बर' हारिनि बाथौ धोरोम आरो बेजों लोब्बा थानाय बाथौ धोरोमाव आसारि हिसाबै थामथि आसार, हाबा आसार बेफोरखौबो लानाय जादों आरो हिन्जाव गोदान हौवा गोदान बेफोरखौ बरायनाय आरो हाबा होनाय, हिन्जाव गोदाननि न'खराव बिबान खेवनाय बेफोरखौ लाफानाय जादों होननानै फोरमायदों।
गलाघाट आरो कार्बि आंलं जिल्ला इउबिपिअनि बानजायनायाव नागालेण्डनि डिमापुर नोगोराव थानाय आरबान हाटआव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों 13 मे सनिबार खालि हादर नांजाब रंजालि बैसागु खुंनाय जायो। बे हादर नांजाब रंजालि बैसागु फोरबो खुंनायाव खरसा आसामनि गलाघाट आरो कार्बि आंलं जिल्लानि गोबां मोसाखावरि हानजा आरो जायगानि माखासे समाज सिबियारि आरो मानिजाथाव सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। लांदां बैसागो मोसानायजों लोगोसे माखासे मुंदांखा देंखोगिरिफोराबो बाहागो लादोंमोन। गाहाय आलासि महरै बिटिसिनि नेहाथारि नरेन चन्द्र बसुमतारियाबो बाहागो लाहैदोंमोन। बेनि अनगायैबो BKWSनि मासिगिरि गाम्बारु मुसाहारि, EM अनिल बसुमतारि, EM प्रदीप स्वर्गियारि आरो गोबां मानगोनां सुबुंफोरा बाहागो लानानै बे खुंगा बाथि हादर नांजाब रंजालि बैसागु फोरबोखौ जोबोद मेहेरगोनांसिन खालामबावदोंमोन। मख'नो गोनांदि नागालेण्ड रायजोनि डिमापुर नोगोरा गोदो समाव बर'निनो राजथावनिमोन। नाथाय जेब्ला 1963 मायथाइयाव आसामनिफ्राय गावलांनानै जेब्ला नागालेण्डआ भारतनि 16थि रायजो महरै गनायजायो अब्ला डिमापुर नोगोरा नागालेण्डनि बाहागोआव थाङो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।